क'क्राझारनि आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बराया रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसनि जेयाव। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझारनि आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बराया जायगायावनो 25,000 रां जाख्ल'नायजों हमजायो। आसामनि एन्टि करापसन बिफाना जायगायाव 25,000 रांजों क'क्राझारनि आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बराखौ हमनो हादों। आसामनि एन्टि करापसन बिफाना हिमन्जति बरानि हेंथायै मोनसे केस रेजिस्टार खालामनायबो जाबाय। मख'जायोदि आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहआबो टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बादिब्ला एन्टि करापसन बिफाना बे समाव क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बरानि न'आव गोख्रों सिग्रोमगासिनो। क'क्राझारनि आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बराया रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसनि जेयाव। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझारनि आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बराया जायगायावनो 25,000 रां जाख्ल'नायजों हमजायो। आसामनि एन्टि करापसन बिफाना जायगायाव 25,000 रांजों क'क्राझारनि आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बराखौ हमनो हादों। आसामनि एन्टि करापसन बिफाना हिमन्जति बरानि हेंथायै मोनसे केस रेजिस्टार खालामनायबो जाबाय। मख'जायोदि आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहआबो टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बादिब्ला एन्टि करापसन बिफाना बे समाव क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आबगारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमन्जति बरानि न'आव गोख्रों सिग्रोमगासिनो।